मा मा आसार दङ आङो दा जलफाइनि सिजन जादों नालाय जलफाइखौनो बानायजोबना लादों आरो ना 120 केजि जाबाय बेयाव जलफाइया औ बेनिफ्राय दा फाननो जाखायाखै नालाय गोबां मानसि लांनो फैदों आं हराखै आरो ना दा टेस्ट जाखाया नालाय गोथाव जाखाया बेनिफ्राय थाइगिरनि दङ बानलु सिब्र एसे दङ आरो बेखिनिनो ओमफ्राय मिक्सार आसारा गासै 150 किल'मोन देग्लायनो जोब्बाय थाइजौ आसारा थाइजौनि मिक्सार बिदि बनायदोंमोन नालाय आङो देग्लाय जोब्बाय नै बोसोरानो नाङिया आरो ना मिक्सार आसारखौ बांसिन जायो आरो मानसिफोरा थाइजौनिखौ दा बियो जलफाइ अनलि जलफाइ आरो बिदे दिन्थिलाय बिदिबा मोनसे नायथो रायजोफ्रा अमानिबो दङ रानि लुबैजोब्बाय नामा लुबैबाय नैबेलाय जलफाइ बे जाबाय जलफाइनि जलफाइ सब सेम आरो ना बिदिनो गोजा गासै सेम आरो गासैबो एखे आरो ना बिदिनो गोजा आरो ओमफ्राय आरो अमा बेदरनि नैबे अमा बेदरनिखौ दिन्थि रायजोफ्रा नायगोन नङा अमा बेदरनि अमा बेदरनि नै अमा बेदरनि नै रायजोफोर नै अमा बेदरनि आयौ गथा जाना औ थेलेमा जाथारदों आरोना बे थेमासेयाव बेसेबां लायो बेयो 550 अर्डार खालामनो हागोन नामा होमबा हागोन आं आच्छा आरो बाजैनि फेसबुक पेज दङ औ मा नाममोन बाजै आंनि रन्जु बाग्लारि फेसबुक पेजाव नायबानो नुगोन लोगो अर्डार खालामनो हागोन नै मेल्ला दंखायो नै गाहायावबो दं गोजौआवबो दं नै आरो मा दङ गिदिर थेमानिखौ दिन्थिलाय बेबो जलफायानो नै बेफोराव एकदम मेल्ला जलफायानो आरो बाजैयाथ' प्रडाक्ट मोनखाबाय नङा होमबा स्टिकार बाजै आसार लिरनाय थानायखौ दिन्थिलाय मोनसे बाजै आसार होननानै लिरना थानायखौ नै आसार बेफोर बिराद गोथाव दै रायजोफोर बिराद गोथाव बे बाजै आसारनि आंनि प्रडाक्टनि मुं आरोना बेयो बाजै आसार अमा बेदरनि आसार पर्क पिकल ओमफ्राय नैबे आंनि रेजिस्टार नाम्बार आरो नैबे उजना 500 ग्राम दङ नैबे 500 ग्रामनि आरो ना ओमफ्राय 500 ग्रामाव MRP 550 ओमफ्राय नैबे पेकिं खालामनाया माने बानायना लाबोखायो नालाय आं बेखौ एसे बुरजायैनो बानायना लाबोखायो ओमफ्राय नैबेखौ आङो ओरै स्टाम्पजों होयो आरो बेखौ माला पेकिं खालामनाय आरो माला बानायनाय बेसेबांलागै इउज खालामजागोन आं बेखौ स्टाम्पजों होयो आरो बेखौ एसे बुरजायैनो लाबोनांगौ जायो नालाय टाउनावसो थांनांगौ जायो गोजान जायो जोंनिया बेखायनो माने आङो बानायना लाबोखायो आरो बुरजायैनो दा बे स्टिकारखौ बेयावहा लागायगोन आरो ना बेफोराव लागायगोन भयाम फिसायाव सोगोन बेखौ सोख्लायनानै बेनिफ्राय स्टिकारखौ लागायगोन आरो बरिया नैबे सिलिका गोरान दङ आरो सिलिका गोरान नायनो सिलिका गोरान फोरानना दोननाया नैबेलाय नै खुलिनो हागौलै नै एसे दिन्थिनो बे सिलिका गोरान मोनसे जा मोननै जानोसै जोङो नै बरिया संख्रि होखानाय सोरनोबा नांगौब्ला सिलिका गोरानखौबो मोनगोन सिलिका गोरानबो आरो मा मार्केटाव सेलिं खालामो बाजै आं मार्केटाव बिदि मार्केटाव आं मेला बेनिफ्राय अनलाइन बेनोल' आरो ओमफ्राय न'आवनो जोबो आरो दा बैसागो सिजन मोनफैदो मेलाबो जोंनियाव नैबे मेला जायो नालाय मेलायाव फानगोन आरो ओमफ्राय बिदिनो दुर्गा फुजा बैसागुआवनो जोबैयो आरो ना प्राय भागानो आसारा जोबैयो आरो ओमफ्राय देग्लायसो दुर्गा फुजायाव जदोंमोन आङो दुर्गा फुजायाव देग्लाय मोजाङानो जादोंमोन मोजाङानो बिराद मोजां आरो आसार होनना बुंबा बयबो जाखायो बयबो जाखायो नालाय नै मोननैसो थेमाखौ दिन्थिना होलाय गोजौ माबानानै नै बेनिफ्राय नायखाना मेल्ला दंखायो पुरा फानगोन आरो बे बाजैया सिजनावहा जलफाइ थाइगिरनि दङ नामा थाइगिरनि बै सिङावसो थाबाय सिङाव थाबायना दिहुननो हाया नै नैबे बानलु सिब्र आयौ आंथ' लुबैखाबाय बेखौ आङो बिराद मोजां मोनो बानलु सिब्रनिखौ बानलु राजानि बेखिनिल' आरोना 80 किल' बनायदोंमोन आं देग्लाय 80 किल' बेखिनिल'सो गैला आरो बेथिं नै जलफायानो सब जलफायानो बेथिंसो थाबाय थाइगिरा आरो मालाबानो जाखांबाय आं बाजैनि आसारखौ बिराद मोजां गोथाव आरो
पुरा मिडियाम माबा होनाय मस्ला मस्लि बा थिक जखानि रानिया मा जाबायनो नामा गोथाव ना र' आंबो खेबसे टेस्टिं खालामना नायनि संख्रि नांखादो बिराद गोथाव माथो गोथाव मानि गोथाव संख्रि नांनाय ना जोंहाबो संना नायदोंमोन जायासै संख्रि गोबाब सोमनांगौ संख्रिजों सोमनांगौ होमबासो जायो तो खेबसे नायबाव बोरिया आसार बे थेमा फिसा फिसानिया मामोन बानलुनिया थाइगिर दासो नुबाय थाइगिरनिखौ बानलु राजानि बेसेबां पेकिं खालामनाय 100 बानलु सिब्र'नि बानलु राजानि तो इसिङाव लाइटआ एसे खम थानायखाय नैबे मस्ला होयो आरो ना बेयो मस्ला होयो बे मस्ला होनाय नैबे मस्ला होनाय मस्ला होनाय बानलु राजानि आरो ना बानलु राजानि सोरबा सोरबि मस्ला जानो मोजां मोना नालाय बेनिखायनो बेखौ आं नर्मेल बानायदो आरो अर्डार खालामनो हायो थाब अर्डार खालाम बाजैनि रंजु बाग्लारि फेसबुक पेजआव थांनानै अर्डार खालाम बैफोर गैयामफोरा बैफोरा सोगोन आरो ना बेफोराव आरो बाजेलाहा प्राय बिजनेसनि खामानिनो मावो आरो खाथि खालानि रायजोफोरखौ माने मिलावहा फैनो हागोन होननानै बुंना होदो मा सौवो मिलाव माइ सौवो आरो बेनिफ्राय माइरं जावो आरो मा भिन्दा गुन्दै सौवो हालदै बेनिफ्राय आरो बेसर आरो बाखोरबो सौवो एमाव बरिया एमावबो सौवो होनदों नै थाब सौना लांनो हागोन खम बेसेनावनो खस्थ' गैया आरो मिलाव सौबा थाब जायो नै पुरा बाजै आसार नुखाबाय रायजोफोर तो बे बाजै आसारखौ दिन्थिफैनाय भिडिअखौ नायना बोरै मोनखो मोजां मोनदोंबा एसे लाइक खालामना होनो दाबाव ना बाजै लाइक खालामनांगौ अब्लासो मोजां मोनो नालाय भिडिअ दिन्थिग्राफोराबो मोनसेसो लाइक मोनोबा मोजां नाङो एसे लाइक मोनबाथाय थेंक इउ बिदिबा बाय बाय